Nah, bunda nalar bunda bayi nunggu. Jungto bundi nungana. Nei. Amar thai buhul. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय आरोना दिनै जोङो नारें जानो ओंखारदोंलाय सेंग्राफोर गोजा एकदम नायनो हागोन सेंग्राफ्रा नुवाखै नोंबो थाङो सिगागर फाग्लायो सिख्लाफोरखौल' जंखायबावो आयु थाङोलै लोंबावबाय लाबाय बानलुआ नै नै आइसो बे थैयो औ माहाय बिदि थैयो आं सोलागासिनो गैया मोनथिखागौ दा हिजरा मा रोखोम जायो आङो I am not interested. आयु I am not interested Jangan selawarin nomor judul lagi gitu. आयु नोंलाय बिग्रा सरदोंमोन ना नांगौ Taruh deh malu dah. Halo. Kau isna ala rakin saya. Cuma nak jalan ना गोसोनाया दुखुनि सिथुरासै ना होआलै मोसानो WhatsApp मोसालाय आंना गोसोनाया नोंखागौ ना मबाइल गैयाला माजों रायज्लायगोन ओमफ्राय बियो जेनेबा बिब'निसो बेबो खेपेसो लायबाव सेयो खम दुखु नांदों खेपेसो रायलायाखै रा माजोंथो Under 13 नि एन्ड्रइडसो गोसोथोराखै बियो Under 13 आच्छा जानांगोन साला गावा 24 बोसोर हाबबाय बोरायजोब्बाय ओमफ्राय Under 13 नि गथ'फोरखौल' नागिरो दा आइजों ओंखारलायबाय होनदों नामा 24 बोसोर जाबाय नुवाखैनो मानसिफ्रा आइजों ओंखारजोब्बाय ओमफ्राय गाव जारिया नुदों बोरमानि ओमफ्राय 13 बोसोरनिखौल' गोसोथोबावो Terus mamanya Sofoman dah kamu rapi mamanya dia mana mah himinto jeng ses dia malah nakut huruf jangan tuh di sana singaw Nei. Utla sapriperni dolo habjinबाय नै बे साप्रि नोंहारा नै बियो नै नायदो बियो itu नंखाया फाग्लासो साप्रिनिसो गाबेगोन बिहर बांसिन सासे साप्रिनिसो फाग्लि जाजोबो मारै सिख्लाफ्रा बिदिबालाय नोङो हिनजाव मोननो रोङैसो बेबायदिबालाय गोसोखौ मोना बियो नङाब्रा नोंनि बुंनाय बायदि लायनो गिदिर जालायनानैसै मारै देखायलाय गिदिर जालायना आयु जों बासिगोनलै नोंसोरखौ आयाव 34 बिहर हानसै नामा 32 300 एलना 34 सो नांगौ 32 नि नाङा बेना जानजिया एमब्रमनि बायदि ओरै बानायनांगौ बिदि बिहरनांगौ आयु जल बै फिफा रायदोंना बोरै बानदोंमोन नामा आंखौ ओरैनो बुंनोरा ओइ आंखौ जाम्बाबा नुयोना माथोरा जाम्बाबा नुखायो जलगबजों माजों एखायनोसो बिफाया रायबाय थायोलै लंपेन्ट जलगबखौ रायनाय बायनायनि रायबावबाय र' जायोला नोंसोरो फैदोरा आयो थाबायदोना केमेरा एंगेलफोरा जोंखौ लायाला जाखाया नामा जायालै नोंसोरनि अनगा थोस फाग्लासो नोंबो बिदि जानोसै मा साप्रि एमब्रम बायदि आयो आंलाय बेजों नोंखौ जों एकदम सिनायखायाखिसै बिदि जायो फाग्लासो बिदि जायोलै ओइ जाम्बा मा नारें जायोनोब्ला बिजोमे नमारै सावरालि लोंलै फैद' फाग्ला जंगलरा दा माबायावनो हाग्रायाव गोमोन नै थाङा होननाया आगान होबावबाय फाग्लासो आलासिया जेरखम फैसा जासिबा लाया होननाया बेबायदि आलासि जाहैनायफ्राव नामा होमबा उनावहाय मावजि सादुनि लांथाबदो होमब्ला लाबोग्रासो मानसिया गलालै नोङो लाङा होननायखाय ओरै लाबोदोंसै ओमफ्राय ओरै खन'सै आखाइजों बायना मारो सिनारिखौ डेन्जार नुयोलै बयनिया लामायाव अरनांगौमोन सेब्रायो डेन्जारल' नुयोबो सेंग्राफोर मेरला दंलै सिख्लाफ्रा बडि गोनां गोजा
सोरबाफोर सिनायोब्ला एकदम माबायोब्ला नांगौब्ला सिनायसोनलायलांबाय गोरोन्थियावनो भुल आमार भुल जालांसै खमा करिया देन नाफाम आयु माबानिफ्रायनोखा नामा मा होनो बिफांनिफ्रायनो थो बिदि जायो नामा आरो हानायफ्रा रोङाबा रोङा होनना सोबोथो माबायदि गिसावसोना बियो जेरैहाय चाइनिसफोरा बिफांनिफ्राय हायो जोंबो हानाय औ जों फिसा हाबामालाय जों हाया नामा हाया नामा जोंनाव बाथोनसो दं आं गोमोनखौ हानाय नोंनि माबायदि मोनजायो टेस्टिं नायनाय जोङो बिदि गोजानै राबायना बुस्थुआ गोखै नङा नैबे हेभि जागोन हाब बोरमा हाथारलासो दाबायाबो मारो बोरमा हाथारला बोरमा हाथारग्रासो नुबोबाय बेगरखौबो जाजोबदो खिदो बिदिबो माथो बिगुरजों देन्जार जायो नोंना गोथाङालाय टेस्टि माने नैबे मिजिराबा देन्जार गोथाव जाबावोसो मोननाया लाबो लाबो जानो दंबा आयौ जाग्रा गोरलै जाबाय हाबाब हरलाय सिपा बेरे हेबि नामा गावसो जाग्रानो जों मोजां रायलायबानोखौ दाबेला माबा बेमा सुनाय गोजा दामानो नै मोनसे जाबावबाय आं बेखौ नै माबायानो गैया सारा गैया आयौ सिखर जाना गुसुल' मोनदों गोथावनो लाबोलै दाबाया बुलायसै थोस हिनजावफ्राबो हाथलाबालै नोंसोरजों आयु फाग्लासो मा जायो फाग्लासो लगायाबाय जेबो सलिखाया नायसा सोमफैगारोल' लगायनानै आराम राननांगौसो आंहा दा मोसौ बेदर हरनांगौआ लस जागोनलै सावथालफोरजों थाबा जालालै बेना आयु थिखोबावबायसो होसोदोलायखौ गोनां दा गावनिल' सानगोन नामा बानलुआ थिखोनासो जाबाय मा होनदों बानलुखौ मोनजानाय नङालै देलै बस्था जाम्बां सोलालायबायलै आयो बेस्रा बानलुआ खैसिं सिं बानलुआनो गैथारा थोथाराखिसै एकदम बिदि देना लाबोदो फाग्लासो आंथ' मोनजायासै बिब'नि फिसाजोब्लाबो थोला नामानो बोरै जाखो ए थौ मोजां रायलायनांगौ मा आमार थाइ भुल खमा करिया डेम ক্ষমা কোরিয়া ড্যাম আমার ভুল হচ্ছে হ্যাঁ আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै माने बेलासिबाय माबाया मुगाया बेलासिनायखाय एकदम ससेल' जाबाय आरोना बुन्दाखौ बुन्दा नुवाबा बुन्दाखौ बुन्दा नुयोलै फाग्ला बुन्दा नालाय बुन्दा बायदि नुगोन जोंथ' बुन्दि नङाना